है सिल्ला, नोंहा मोनसे खोथा सोंदोंलै, माबा जादोंना? हा, मा खोथा दा बुंनायसाय। माबा आंनि लोगोआ दाखालि हिनजावदो रायजादों। हिनजावदो हौवाफोरा मानो रायजायोलै? ए, खोथाया बिदिसो होमबा। होमबा खोनासं, हौवाफ्रा गावखौनो गाव महान गियानि पतिदेब होनना सानना लायोना। जेरै हर थौजासे न'आव सफैयि, जौ लोंसे लोंनानै साननै सानथाम न'आव गोलैना थानाय, दा बेफोरबायदिरा। ए, बिदिब्ला आंबो बिदि जागोन नामाब्रा? आंबोथ' लोङा, लोंबा लोंफ्लाङोलै जौ सेरेबखौ। हा, बिदिब्ला नों दानिफ्रायनो सामोल जा। ओइ नै बेनोमोन। ए आदा, दाखालि माबा जादोंमोनबालाय न'आव माबा बुदुं बादां। हेद आगै, बिदिबो जारलाबायो नामा? बिदि जाया। बा, मा फोलालायोब्रा नोंलाय? नंनायालाय नंगौ आरो माथो जाबावनो, जि जाबाय जालांबाय, आंनिनो गोरोन्थि। आं गावखौनो बिराद महान बेक्ति सानना लायोना, दा बेयावनो जायो आरो हो। मालायनाव हर गेजेर थाफ्लांबाय, माबा साननानै मायबासो जाबाय आरो। बेलेग बुस्थु जायाबाथ' मोजांसो। मा बुस्थुब्रा? है, बेफोरखौलाय मा बुंबाय थानो, थांखांनाय बाथ्रा। थांखांनाय बाथ्राखौनोथ' हमखाङो रायजो राजाया। दे दे, सिरि थादो। सिरि थादो नङा र', जोंबो दोङोसो रायजो राजाया। है, इन्जुरा मेगन दङ, मिथिबायना रायजोफोर, माबायदि मानसिनि आखुआ लोंबा जाबा मायबा मोनसे जायो हो, रायजालायनाय जायो आरो, नङा होमबा? दा गावखौनो गाव महान बेक्ति गियानि सानबाय थायोब्ला गोरोन्थिया गावनिनो जायो आरो। दा बेखौ सानै हयै गावनो बुजिफिननांगौ आरोना। दा बेखायनो रायजो राजा खुलुमबाय हो। दा आरो मोनसे खावलायनाय, चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम हो। बेबायदिनो आंबो फुदलाबाबो फंसे फंनै बाथ्रा बुंसिगोन आरो दै दिनै एआइनि जुगाव।